देग्लाय जोङो हायनामुलि एक्चुअली हायनामुलि 8 जानांगौमोन 2025 आव किन्तु रायजो राजाफोरनो एसे आलादा एसे मजा होनो थाखाय गोजोननाय होनो थाखाय जोङो मोनसे कनसेप्ट लानानै दायो सावथुन लिरनायाव मुखुब जाबाय दङ बेखौ थारमाने हायनामुलि पार्ट 33 जागोन आरोखि दा हायनामुलि पार्ट 33 होनोब्ला 2005 निफ्राय जागायनानै बेयो 2050 आवसो जाहैगौमोन हायनामुलि पार्ट 33 आ दा ओंखायनो जोङो माने 2025 26 27 बेबायदिनो माने 40 खौ बारस'नानै थोंजोङै 50 आव 2050 आव जों फैला मेन्डेला दाब्ला मा जाहैगोन माबायदि जाहैगोन जों माने एसे बोरायख्रेब लांगोन आरोखि थ' बै कनसेप्टखौ लानानै हायनामुलि पार्ट 33 किन्तु कनसेप्टआ जाहैबाय माने नायगिरि बिथांमोननो जों माने 2050 खौसो दिन्थिगोन आरोखि थ' बेबायदि कनसेप्टजों दा जोङो सुजुगासिनो दङ हायनामुलिखौ स्ट'रिया माने एसे स्ट'रिखौ उनाव मिथिसिगोन दानो माने खोन्थाखाजोब्बाथ' उनावहाय खोब माने गोथाव मोननाय नङा आरो दा बेनो 2025 आव जिहेथु जोंहा बर'फ्रा मोनसे सिजनखौ जों होसोयो जिहेथु जोंहा सिनेमा दिन्थिनो बेबायदि थाजोर प्लेटफर्म गैया दासो बेखौ खालामनो नाजागासिनो दङ थ' सेप्तेम्बरनि गेजेरावहाय बे सावथुनखौ दिहुननो जोङो नाजागोन आब्दुल्ला कसारी अर्थात जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां दिपेन बर'नि आंगो बिफा थ' बिथाङा सासे समाज सिबियारिमोन दा बिथांनि गोसोखांथियाव बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद खैराबारि लाइमोन आफाद गरायबारि लाइमोन आफाद दाउब' गामि लाइमोन आफाद बे मोनथाम आफादजों लोगो नांनानै मोनसे फुटबल टुर्नामेन्ट होनाय जादों जाहाथे बिथांनि समाजाव होलांनाय जा बिहोमा बे बिहोमाफोरखौ गोजोर खालामनो हायो थारैनो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों मानोना नैबे गेलेनाय बादायलायनायाव बे ओनसोलनि माखासे लाइमोन गेलेगिरि जायफोरा फुटबल गेलेनानै मोजां मोनो एबा इयुनाव गावबा गावखौनो सासे राफोद फुटबल गेलेगिरि हिसाबै गायसननानै लानो सानदों दा बिसोरनि थाखाय मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जादों नैबे जिथु गेलेनाय बादायलायनाय बेखौ नायनानै खोब गोजोननाय मोनदों गुबुन गुबुन समावबो उदालगुरियाव जानाय मोनफ्रोमबो बेबायदि फ्राय गासिबो नङाबाबो गोबां फुटबल टुर्नामेन्टफोराव आलासि हिसाबै बाहागो लानो मोनफैनानै खोब गोजोननाय मोनो मानोना नैबे उदालगुरि जिल्लायाव फुटबलनि जि मानसिफोरनि फुटबलनि सायाव जि माने मोजां मोननाय आरो गेलेगिरिफोरनि जि उत्साह बे उत्साहआ थारैनो गोबां दङ आसा खालामनो हायो बेबायदि टुर्नामेन्टनि गेजेरजों इयुनाव गेलेगिरि बिथांमोनखौ साफा साफा राफोद गेलेगिरि महर हिसाबै गायसननो हागोन बे दाउब'नि थाखाय मा मोनदांथि मेसेज होलांगोन खोब गोजोननाय मोनो बिथांमोना जोंखौ सासे महरगिरि हिसाबै जिखिनि मोजां मोनबोबाय बे मोजां मोनबोनायनि थाखायनो जोङो साफा साफा बर' हारिनि मिथिजानाय महरगिरि जानो हादों दिनैसिमबो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ नुनानै गोसोखौ खोब गोजोननाय मोनो दा रायजो राजाफोरनि बेबायदि थुलुंगाखौ मोनबाय थायोब्ला निस्सय इयुननि समावहाय जोङो बर' समाजनि थाखाय इयुनावहाय मोजां मोजां सावथुन दिहुननो हागोन जों बेखौनो आसा खालामदों MCLA माबायदि